खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटीनि धीरेनपारा डाकाति केसआव साब्रै डाकातिफोरखौ हमनो हानाय जाबाय साब्रैनि मादाव डास्टार गारि बिगोमा गणेश दास आसाम पुलिसनि साथाम जवान मुंफोरा फारियै रूपक डेका बिप्लब दैमारी आरो अमन आली मख'नो गोनांदि साद' डाकातिफोरा साननि समावनो गंसे डास्टार गारिजों फैनानै सना रुफा दखाननि बिगोमा गौतम पलनि गुवाहाटीनि धीरेनपारायाव थानाय न'आव लुथिदोंमोन बे समाव न'आव साथाम आइजोफोर आरो सासे उन्दै गथ'साल' दंमोन डाकातिफोरा सिंजों दरजा मारिथेनानै पिस्तल दिन्थिनानै आइजोफोरखौ सिगि सग' खालामनानै न'आव थानाय गोबां सना रुफाजों लोगोसे रां लुथिनानै लांदोंमोन रायजो राजाफ्रा थाल मोननानै डाकाति जानाय न'खराव फैनाय लोगो लोगोनो साद' डाकातिफोरा डास्टार गारिखौ गारनानै खारलांनो गोनां जादोंमोन डाकातिफोर खारनायखौ हमथानो थाखाय होसोफानाय सासे लिटन मजुमदार मुंनि सुबुंखौबो डाकातिफोरा खर' गुलि गावनानै खारग'लांनो हादोंमोन नाथाय गालांनाय डास्टार गारिनि गेजेरजोंनो आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव आसाम पुलिसनिनो साथाम डाकातिफोरजों लोगोसे गारि बिगोमाखौ हमनो हानाय जाबाय आरो सानै डाकातिखौ दासिम हमनो हाथ'नाय जायाखै रायजो राजाफोरनि खनले खनले खावलायनायाव भबानिपुर बियाबनिफ्राय उदाङै उप्रा बिधानसभा बिसायख'थिखौ गेलेनो थांखि लाबाय उदां बिजाथि खाम्फा खुंगुर गयारि बिथाङा खाम्फा खुंगुर गयारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गाव बिसायख'थि गेलेनो गोसो गैयामोन नाथाय रायजो राजाफ्रा राजखान्थि दोलोफोरनि सायाव फोथायनाय गैयि जानायलाय खनले खनले रायजोफोरनि खावलायनायाव उदां बिजाथि गसंनो थि खालामबाय होननानै फोरमायथियो बिथाङा राजखान्थि हान्जाफोरा माबा मोनसे बुङो नाथाय खालामो माबा मोनसे जेरै भबानिपुर बियाबाव थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव AIUDFनि बिजाथि फनिधर तालुकदारखौ कंग्रेस BPF AIUDF लोगो नांनानै देरहासार होदोंमोन नाथाय देरहाखांनायनि उनाव दा BJP दोलोआव थांबाय आरो फिन दा BJP दोलोनिफ्रायनो बिसायख'थिखौ गेलेफिनगोन दैदेनगिरिफोरनि बेबायदि थि गैयिनि थाखायनो रायजो राजाफ्रा राजखान्थि दोलोनि सायाव फोथायनाय गैला बेनिखायनो खनले खनले थिनबाय थानायाव उदां बिजाथि महरै गसंनो थिरांथा लाबाय नमिनेसनबो गथायनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय केम्पेइन खालामगोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि जायनाखि रायजो राजाफ्रानो उदां बिजाथि महरै गसंनो खावलायदों बेनिखायनो SMSनि गेजेरजोंबो भट लानानै आनजाद नायनाया जादों आरो बेयाव बर'फोरा SMSनि गेजेरजों 25,000 भट हरदों आरो गुबुनफोरा 33,000 भट हरदों बेनि अनगायैबो जायफोर फन हरनानै भट होनो खोथा बुंहरदों बिथांमोननि भटार कार्डखौबो बिनानै लाखानाय जादों बेबायदि खालामनानै देरहागोन बायदिया रोखा नुनायनि उनावसो बिजाथि महरै गसंनो थिरांथा लानाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा आरो देरहायोब्ला बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय आरो खामानि गैयैफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानैबो फोरमायथियो खाम्फा खुंगुर गयारि बिथाङा तामुलपुराव सा 47 आयेन बेरेखा मैहुर खालामग्राफ्रा सोरखारनि खाथियाव गावसोरखौनो गथायदों बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय तामुलपुर कग्राचकआव बाक्सा जिल्ला SP राजन सिंहनि खाथियाव सा 47 आयेन बेरेखा मैहुर खालामग्राफ्रा गावसोरखौ गथायदों सा 47 आयेन बेरेखा मैहुर खालामग्राफोरा गासै थरनै ग्रेनेड गं 14 आखाइजों बानायनाय राइफल गंनै देगार गं 12 दंफां हाफायग्रा मेसिन थ' 2 मैनि गं बेनि अनगायैबो बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ गथायदों गोजोन समाज दानो थाखाय गोथों लामाजों फैनायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावहरो बाक्सा जिल्ला SP राजन सिंह बिथाङा हाथियार गथायग्रा बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला मै अमा सिखार खालामनानैनो बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो न'खरखौ सामलायबोदोंमोन बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगोनो बिटिआर सोरखारा खावलायनाय बायदियैनो गासैबो सिखारिफोरानो ओंखारबोनानै आयेन बेरेखा हाथियारखौ सोरखारनिसिम गथायफैदों आरो बे लामाखौ लाफिनला होनानैबो खोथा होयो लोगोसे सोरखारा थांना थानायनि राहा खालामनानै होयोब्ला गोजोननाय मोनगोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा बर'फोरनि गेजेराव जानाय गोरोबथानि मादाव बिटिआर गोरोबथायानो बर' रायजो राजाफोरजों बयनिख्रुइबो सोंखारि जासिननाय गोरोबथा बे खोथाखौ बुंथिदों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा बिटिआर गोरोबथाया खामानि गैयिसिन गोहो गोलोन्दां गोरोबथा होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे एबसुखौ हारिनि सिनस्रि आफाद बुंनाय जायो एबसु बायदि आफाद थासान्दियाव बर' रायजो राजाफ्रा बर'लेण्डनि सिमां नुनायखौ गारनो हाया होननानैबो बुंथिबावो बिथाङा बेनिखायनो एबसुआ राजखान्थिजों अदेबानि UPPL दोलोजों नांथाबनायखौ एंगारनांगौ नङाब्ला एबसुआ जोबस्रांलांगोन थांनाय बावैसो सान सिगां सानै बर'खौ ULB साजायनानै नंखाय एनकाउन्टार खालामनायनि सोमोन्दै एबसुआ माबा बुंफैगोन साननानै गोबां रायजो राजाफ्रा मिजिंथिदोंमोन नाथाय एबसुआ जेबो बुंफैयैलाय फरायसाफोरा ज' ओंखारबोनानै नंखाय एनकाउन्टार खालामनायनि हेंथायै गसंफैनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय दासिमबो उदां खालामिखौ लानानै माखासे खोथा बुंथियो बिथाङा
बिथाङा बुंथियो दि रन्जन दैमारि बिथाङानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों समान समान सासे जाय बर'फोरनि गेजेराव राव हारि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि सोमोन्दै सानग्रोदों आरो उदां बड'लेण्ड सोरजिनायनि सोमोन्दै सानग्रोदों। बेनिखायनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनानै बर'फोरनि एबा समाजनि थाखाय खामानि मावनो खाबु होनांगौ आरो बियो बयबो रायजो राजानि बिबान होनानैबो बुंथिबावो बिथाङा। नाथाय BJP UPPLआ मा साननानै बिथांखौ दासिमबो उदां खालामाखै? जानो हागौ BJPनि दैदेनगिरिफोर आरो प्रमद बर' बिथांमोनहा गावसोरनि मासिखौ सेजानो गिदों होननानैबो बुंथिबावो गर्जन मुसाहारि बिथाङा। बेनि अनगायैबो ULB जोनोम जानायाव राजखान्थिनि मोनसे गेदेर खैसार दं होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। मानोना ULB जोनोम जानायनि सिगांनो रां खांनाय, मानसि बुथुमनाय बायदि खौरां मोन्दों होननानै बुंथिदोंमोन क'क्राझार एडिशनेल SP सुरजित सिं फानेश्वर बिथाङा। बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामाब्ला आसामाव बम बेरहोगोन होननानै ULBनि सिगिनायखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन दि सोरबा जुदि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय हाथियारजों सिगियोब्ला सोरखाराबो सिरियै थानाय नङा होननानै। बेफोर गासैखौबो नायोब्ला ULBखौ सोरखारानो जोनोम होदों होननानै साननो हायो, जाहाथे रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारिखौ कन्ट्रलाव लाबोनो हायो होननानैबो फोरमायथिबाव बिथां गर्जन मुसाहारिया। नाथाय रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाया मोनसे गेदेर खाबुसोमोन। रन्जन दैमारि बिथांखौ जेसे हायो एसेबां थाब उदां खालामोमोनब्लानो गासै बर' रायजो राजाफ्रा BJP आरो UPPL दोलोखौनो मोजां मोनगौमोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे कंग्रेस दोलोआ बेखौ खाबु बायदियै लानानै गोहोआव फैब्लानो गिबिसिन खामानि महरै रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनानै बेनि खाबुखौ लागोन होननानैबो फोरमायथिबावो गर्जन मुसाहारि बिथाङा। मिनिस्ट्रि अफ रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेसआ मोनसे गोदान बिथांखि बेखेवदों। लामायाव एक्सिडेन्ट जानानै गोग्लैनानै थानाय सुबुंफोरखौ गल्डेन आवार एबा 1 घन्टानि गेजेरावनो देहा फाहामसालियाव लांनानै जिउ रैखा खालामनो हायोब्ला बे बिथांखिनि गेजेरजों मदद होग्राया 5,000 रां बान्था मोननो हागोन। बे गोदान बिथांखिखौ स्टेट आरो इउनियन टेरिटरियाव जागायजेनहोनो थाखाय बिथोन हरखानाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों मिनिस्ट्रि अफ रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेसआ। लोगोसे फोरमायथिबावदों दि मदद होगिरिनो 5,000 रां होनायजों लोगोसे सार्टिफिकेटबो होनाय जागोन आरो भारतनि मादावनो नेशनेल लेभेलनि बान्था होनो थाखाय 60 सायख'नाय जागोन आरो बान्था महरै 1 लाख रां बान्थाखौ होनाय जागोन। बे बिथांखिया फैगौ 15 अक्ट'बर 2021 मायथाइनिफ्राय जागायजेननानै 2026 मायथाइनि 31 मार्चसिम थागोन। जों नुनो मोनो लामायाव सोरबा एक्सिडेन्ट जायोब्ला रावबो मदद होनो ओंखारबोआ, जाहाथे मददनि गोनांथि जानाय सुबुंफोरखौ मदद होनो ओंखारबोयो। बेनि थाखायनो सुबुंफोरनि गेजेराव थुलुंगा होनो थाखाय बे बिथांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिबावो मिनिस्ट्रि अफ रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेसआ। तामुलपुर बियाबाव UPPL आरो नन UPPLनि गेजेराव जागोन दावहा। BJP दोलोनि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारि बिथाङा उदां बिजाथि महरै दिनै नमिनेसन गथायगोन। इमानुएल मोसाहारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगाव बियाबाव UPPL आरो BPFनि गेजेराव दावहाया जागोन आरो तामुलपुर बियाबाव UPPL आरो UPPL नङै अदेबानि UPPLनि बिजाथि आरो इमानुएल मोसाहारिनि गेजेराव दावहाया जागोन। उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि बे दावहाखौ BJP दोलोआ नायग्रा जागोन, मानोना बेयाव UPPL बा BPF दोलोनिफ्राय जायखि देरहाया मानो एबा जायखि जेना मानो BJP दोलोआ जेबो खहा गैया। देरहायोब्लाबो BJP दोलोआवनो फैखागोन, जेनब्लाबो BJPजोंनो थाखागोन। नाथाय गाव अदेबानि इमानुएल मोसाहारिया देरहायोब्ला BJP दोलोआ मुलाम्फा जागोन होननानै फोरमायथियो बिथां इमानुएल मोसाहारिया। लोगोसे गोलाव समनिफ्रायनो प्रमद बर' आरो इमानुएल मोसाहारि बिथांनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। इमानुएल मोसाहारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ थांखिनानै बुङो दि BPF दोलोआ 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै अजद होबाय थानानै प्रमद बर' बिथाङा गावखौ रैखा खालामबाय थानो हाया। 8 दानाव प्रमद बर'आ BTCआव मा खामानि मावदों हायोब्ला बेनि हिसाबखौ हो आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मा मावफुंजाखो बेनि हिसाबखौ होनो थाखायबो प्रमद बर' बिथांखौ खावलायो बिथाङा। लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरानो BPF दोलोनिफ्रायनो फैखानाय, सिगांनि समाव रावबो BJP कंग्रेस गैयामोन होननानैबो बुंथिबावो बिथां इमानुएल मोसाहारिया। BTC ओनसोलाव फिसा अरुणोदय बिथांखिखौनो मावनानै होनो हायाब्ला रायजो राजाफ्रा UPPL दोलोखौ रागा जोंखागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। लोगोसे तामुलपुर बियाबाव गोबां मदद होनानै UPPL दोलोनिफ्राय देरहासार होदोंमोन, नाथाय माबा मोनसे जेंनानि थाखाय दिसपुरावसो थांनो गोनां जायो। प्रमद बर' बिथांखौ लोगोखौनो मोना होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे उफ्रा बिसायख'थिनि थाखायसो दा प्रमद बर' बिथांखौ तामुलपुराव नुफिनबाय, नङाब्ला बिथांनि गारिनि साइरेननि सोदोबखौल' खोनानो गोनां जागौमोन होननानैबो बुंथिबावो। आरो जुदि प्रमद बर' बिथाङा बुंजानो बायोब्ला तामुलपुर बियाबाव फैनानै जेंनानि सोमोन्दै रायजो राजाफोरजों सावरायफै होननानैबो बुंथिबावो बिथाङा।
जौ लोंनानै हरनि समाव गारिजों सागुखौ सौख्रांलांग्रा फेमिना मिस इन्डियानि फाइनालिस्ट राजकन्या बरुवाखौ फिन गुवाहाटी पुलिसा एरेस्ट खालामफिनबाय। एक्सिडेन्ट खालामनायनि उनाव हमजादोंमोनब्लाबो 24 घन्टानि गेजेरावनो बेल मोनदोंमोन राजकन्या बरुवाया। नाथाय मिडियाफोरा सिरि थायाखैमोन। लोगोसे सौख्रांजानाय सागुनि नखराबो फिन केस होफिनदोंमोन। सागुखौ सौख्रांनायनि अनगायैबो राजकन्या बरुवाया गुबुन सुबुंखौबो गाग्लोबदोंमोन। बेनि हेंथायैबो एफआइआर होनाय जादोंमोन। बेफोर गासैखौबो लानानै सोंनाय फिननाय लानो थाखाय गुवाहाटी पुलिसा राजकन्याखौ लेंहरदोंमोन। नाथाय राजकन्याया देहा मोजां नङा होननानै जिएनआरसि देहा फाहामसालियाव सेमि आइसिइउआव फाहामथाय लागासिनो दंमोन। गुवाहाटी पुलिसनि खावलायनायाव जिएमसिएचनि साद' हानजाया जिएनआरसि देहा फाहामसालियाव थांनानै राजकन्यानि देहाया मोजां नंमारगौना नंमारा बेखौ नायबिजिरहैदोंमोन। नायबिजिरहैनायनि उनाव बिथांनि देहाया गासैबो मोजां हालोदावनो थानायखौ हमनो मोननानै गुवाहाटी पुलिसा फिन जिएनआरसि देहा फाहामसालिनिफ्रायनो दायनिगिरि राजकन्या बरुवाखौ हमफिनबाय। राजकन्यानि अनगायैबो जिएनआरसि देहा फाहामसालिनि सायावबो दायनिगिरिखौ रैखा खालामनो थाखाय नंखाय फाहामथाय होनायनि अजद बेरखांदों। दा जिएनआरसि देहा फाहामसालिनि सायाव सोरखारा माबाफोर राहा लागोन नामा बेयो मोनसे सोंथि जानानै दङ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।